Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ गासिबखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खनसेबाव बरायनानै लानाय जाबाय। दिनै माने मोनसे आङो गोदान भिडिअ लाना फैनो नागिरदों। नोंथांमोननो मोनसे भिडिअ खन्थाइ आवरायनाय दिन्थिनो नागिरदों आरो नैबे जोंना नानिया बिब'नि फिसाजो आरो बियो। नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो अनसायगोन सानदों आं। माने सम फैबा आं बेखौ खन्थाइ आवरायहोबाय थागोन आरो बे आंनि YouTube चेनेलावनो। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बिथांनि खन्थाइ आवरायनायखौ। दे होमबा नानि नों मा बुंग्रोदो दे ओमफ्राय आवरायदो दे बुंदो दे। खुलुमबाय। मिनिनाङा दे मिनिनाङा। आं मामानि इउटुब चेनेलाव दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। खुलुमबाय, आंनि मुङा समायना बर'। आं 5 थाखोआव फरायो। आंनि फरायसालिनि मुङा 676 नं सामथाइबारि गुदि फरायसालि। आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय बारदै सिख्ला। बे खन्थाइखौ लिरदोंमोन हेमचन्द्र गस्वामीया। बारदै सिख्ला। बैसागु फैब्लानो बारदै सिख्लाया बिमानि न'आव फैयो। बिफां लाइफां न' बां गासिबो बुस्रांहोयो। सिमब्रे सिमब्रा बुखार बुसि खारबोदों हालाय हाफाय। लोगोआव हनै गावजों स्रें स्रें लाबोफादों बार मोदाय। आइलि जायलि खानाय हगारसारना खारबोदों मानो। लासै लासै फैब्लाबो माथो हागौमोन बिमानि न' सहैनो। सिलायाव होदों गाम्बारि खामफ्लाय, औवानि खानजंबो बेयावनो। खानानै थांदो खानायखौ स्राय राजा लामाजोंनो। बिमाया होगोन गन्थंनि सना, आखाइनि आसान बिफाया। खेरा होगोन बिखुङा बिनो, सि जोम होगोन बिदाया। जनो होगोन खामफ्लाय, जानो होगोन माइब्रा माइरंनि एवनाय आखाइ सुराय। गुरै रावजों खावलायो नोंखौ, लासै लासै फैदो फिसा फिसौ जोंनि न'फोरखौ मोजाङै लाखिलांदो। लोगोफोर, आंनि खन्थाइखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालाम। आरो आङो गोदान खन्थाइ मोखासआव लाना फैगोन। दा भिडिअ'आव एसेयावनोसै। खुलुमबाय। आंनि खन्थाइ आवरायनायखौ माबायदि मोनदों लोगोफोर? मोजां मोनदोंबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। जोंना नानिया गोदान खन्थाइ आवरायबाय थासिगोन नैबे आंनि इउटुब चेनेलाव। टाइम मोनबानो आं आपल'ड होगोन आरो। जास्ट गावसिनाव टाइम मोनबा आं थाङोबा माने सम होबाय थागोन आरो। जेरखम दिनै होदों बेबायदिनो होबाय थागोन। आरो लोगोफ्रा गासिबो सिनायलाखा समायना बर'मोन नामा? समायना बर' बिना नामा। हायो इंलिसबो दङ बेनाव, मोखासथ' हानाय दंबावो मेला दङ। दिनै होथ'ला बेखिनियानोसै लोगोफोर। आरो जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आरो दिनै शिबरात्रि ना गाइसमोन, बेनि थाखायनो मेला नायनो लेंगासिनो आरो आंखौ। बेखायनो हास्लाबला जाहैदों, दिनै होला जाहैदों। दा गावनो खन्थाइ आवरायनानै दिन्थिनायनि थाखाय दाख्लैबो आंनि मबाइलखौ बुख्रुबदोंना बेयो मोनसे बायहोबाय लांनानै। बेखायनो आङो दिनै बेखौ पानिशमेन्ट होदों आरो खन्थाइ आवरायनायनि, मिथिबाय। दा नै खुलुमगोन ना खुलुमा ओमफ्राय दे आफासिमखौ खुलुमना खुलुमा नों? खुलुमो। ओमफ्राय आरो आंनो आस्थाम बायना होनांगौ। मा नांगौ? आस्थाम नांबावगोनो। खन्थाइ आवरायनायनि आस्थाम नांबावगौ जाहैदों। आस्थामाबा माबायदि जागोन? माबायदि सनानि ना रुपानि? माबायदि नांगौ नोंलाय? आखाइया खोन्थालाय, आखाइयाव मा दं? बा नै आखाइयाव मा दं नै? आस्थाम जोबखा होमबा। गंसे दंबावोमोन गारहरबाय आं। आरो नैबे जाहैबाय माबा दाख्लै माबा बायनायमोनलाय बे? औ राजमेलायाव बायनाय बेयो बेसेबां लायामोनलाय दामा? 50 थाखा। 50 थाखाबाबो दाम खम नङा। 50 थाखाखौनो खामायनो बेसेबांथार ना मोननो नागिरा नङा होमबा? नों दाखालि खन्थाइ आवरायनायाव प्राइज मोनदोंमोन ना? मोनदोंमोन ना मोनाखै? एबार खिन्थु लासित बरफुकननि लिरनायाव ट्रफि मोनसे मोनदों। ट्रफि मोनबावदोंसोनो लासित बरफुकननि। मा लिरा नों एसे खोन्थालाय। एसे खोन्थादो लासित बरफुकननिखौ एसे खोन्थालाय। सानसेयावनो खाथा गंनै मोखासथ' लानाय, ससे लाबाय। मोनायाव
मोनायाव ससेल' लानो मोनदों फुङाव जा लादों ओमफ्राय लासितबो फुंखना सोरखौ बुथारोमोनलाय बिमायखौ बुथार माजों दानस'वामोनलाय बे मानो सिखाजों सिखाजों दुर्ग लुनो थिननायाव थाब लुनो हायिनि होबाय ओमफ्राय दानथारबाय उन्दुना थादोंमोन ना मानसिया बिनि थाखायनो होबाय बिमाय ओमफ्राय ओरै बोरै होनामोनलाय बे दालाय हादरनिफ्राय बिमाया देरसिन नङा ओमफ्राय माने गंसे दुर्ग लुनानै दोनदों ओमफ्राय बे जायगा ना नाम दोननाया मा होनामोन खोन्थादो मा होनामोन दे मामा गदागर ना माबा होनदोंमोन ना बेयो बिमाय दानस'नाय दुर्ग मै दुर्ग माबासोलै गदागरसो मामा खतागर औ बे होनदोंना ओमफ्राय आरो बिसोर आहमजों जुद्ध नांनाया सराइघाट दालाङाव जादों नंगौ आहम मंगलजोंसो जादों दा आहम मंगलजों जादों बेयावनो फेल जानोसैमोन बावजोब्बाय ओमफ्राय नोंनि आसानखौ खोन्थालाय बेसे बुरजा दं दे एसे थिखोबाव खयथा दं 12 आरो बैथिंजाय नालाय 12 बिथिंबो 12 बिदिनो खन्थाइ आवरायबाय थाबा बिदिनो 10 थाखा होबाय थागोन आं मेथाइ जानो 10 थाखाल' 10 थाखानि खन्थाइ आवरायबाय 10 थाखा मेथाइ मोनजाबाय थाबाय मोनसे बुरजा हालांबा खिन्थु थाब नोङो गोसोआव लाबाय थानो हायोबा मोनसे खन्थाइखौनो मोनबाय थागोन एसे बुरजा मोनलांबाय थागोन मेथाइखौथ' मेथाइ ओमफ्राय दे शिबरात्रियाव मा मेथाइ जागोन खोन्थादो चावमिन मम' चिकेन ललिपप ओमफ्राय दाथ' मोनाबायना थोजासे जागोन मोनाबायना दाथ' मोनानानै दा नों चावमिन मम' जाना फैनोसै दा जोंथ' भिडिअ बानायनो हालाना दा आरो एक्सट्रा खालामखादों बिमानाव थोजासे जाखागोन आरो नोंनिफ्राय बांसिन जागोन आं बेना 100 थाखा दंबावो नै 100 थाखाजों दावदै खेला गेलेनोसै ना ओमफ्राय नों फैसाजों मेथाइ जासै आंनि फैसाजों मेथाइ जानोसै जाहैदों आस्थाम लाबावनोसै जाहैदों समायनाया खुलुमहैगोसै नामा ना खुलुमला दिनै गाबोन खुलुमसै गाबोन खुलुमसै ओमफ्राय जोंना अफाय जागोन बे मेलाया खोन्थालाय हरनागुरियाव नायफैनोबा नायफैनो होनदो बिसोरखौबो नायफैनोबा नायफैदो मा देखायगोन दे बाव मा जागोन दावदै खेला सिनेमा देखायगोन दावदै खेलायानो दंना गैयाथाय दाखा जोमै मोनसे आरो खिथेरबो दंबावोसो दिनै फ्रियाव नायनो हागोन दिनै फ्रियाव नायनो मोनगोन खिथेरखौनो देखायगोन ना दाखा जोमैखौ देखायगोन जोमैबो खिथेरबो आंथ' मिन्थिबावा स' लोगोफोर होमबा बाय गुड बाय साबस्क्राइब खालामना होदो जोंनि इउटिउब चेनेलखौ बुंहरदो दे बाय साबस्क्राइब खालामना होदो जोंनि इउटिउब चेनेलखौ टाबाटाब गावना हो होन टाबाटाब गावना हो गावसिना होजोब आं फैबाय थागोन इउटिउबाव होनदो खन्थाइ आं आवरायबाय थागोन लोगोफोर आरो मोजां मोनदोंबा आंखौ कमेन्टआव लिरनानै होबानो जाबाय माबायदि खन्थाइ आवरायखो बे जोंना समायनाया नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा कमेन्टआव खनसे क्लिक खालामनानै नायनानै लिरना हरबानो जाबाय माबायदि जादों आरो बिनिफ्राय मोजांसिन आवरायलांबाय थागोन बे बिदिबा माने बयबो गथ'फ्रा माने ओरैबायदि जायो बिदि खन्थाइ आवरायहोयोबा एसे स्टेज पारफर्माव गाहोयोबा बिसोरो लाजिनाय माबा फैया आरोना हायो बिसोरो मोजाङैनो आरो बिदि खन्थाइफोरखौ मोजाङै जुदि गोसोआव लानो हायोबा लिरनायफ्राबो थाब हायो नालाय आजिखालिथ' कम्पिटिसन जुग जाबाय नालाय दा बेनिखायनो आङो मबाइलजों एसे बिसोरखौ गेम गेलेबाय थायो मबाइल खावनानै गेम गेलेहैबाय थानायखाय आङो दिनै बेखौ पानिशमेन्टआ बे जाहैबाय बेना खन्थाइ आवरायनाय पानिशमेन्ट बे गवा बे एबार मबाइल दांनो मोनला बियो खन्थाइ आवरायबाय थानांसिगौ 24 थांसिगोन आंना 24 मबाइल गंसेयाव आरो नोंना दारिया गोलाव ओंखारथारबाय दारिया जोंना हौवाफोरना रज'योलै गोलाव जायो दे थ'दो मेलायाव थांसै दे होमबा बाय गुड बाय टाटा